गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। BTR गोरोबथानि 10.2 दफानि गेजेरजों गासैबो बर' लाइमोनफोरखौ BTR सरकारा मिलिटारि आरो पेरामिलिटारि साख्रियाव थिसननो बिथांखि लादों। बे बिथांखि बायदियैनो BTR सरकारा BTR ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव बर' लाइमोनफोरखौ आगु फोरोंथाय हाबाफारि लाबोबाय थादों। बेबायदिनो दिनैबो मोनथिनो मोननायाव बर' लाइमोनखौ पेरामिलिटारि आरो मिलिटारियाव थिसननो थाखाय कसुगावआव बेंखननानै होजानाय आगु फोरोंथाय मावबादायाव मिरु इउपिपिएल दोलोनि आफादगिरि समनाथ नार्जारि बिथाङा नायगिदिंफैनानै खौरां लाफैदों। बिथांजों लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन कसुगाव दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मोनसे हानजाया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै समनाथ नार्जारि बिथाङा बुङो दि बर' लाइमोनफोरखौ BTR गोरोबथानि 10.2 दफानि गेजेरजों BTR सरकारा मिलिटारि पेरामिलिटारियाव थिसननो थाखाय बिथांखि लादों। बेनि थाखायनो BTRनि गोबां ओनसोलफोराव बेबायदि आगु मावबादा बेखेवनाय जादों होनना बिथाङा फोरमायथियो। आरो बिथाङा बुंबावो दि बर' लाइमोनफोरखौ आगु फोरोंथाय होनायनि गुबै थांखियानो जादों जाहाथे गासै लाइमोनफोरा देहायारि राफोद जायो आरो साख्रियाव थिसनजानाय जायो। आरो जाय लाइमोनफोरा देहायारि राफोद नङै आरो सोलोंथाइ गैयै बिथांमोननि थाखायबो थांना थानायनि राहा होनो थाखाय BTR सरकारा दाउ अमा फिसिनायनि बिथांखि होनायजों लोगोसे गोबां साख्रियाव थिसननो थाखाय बिथांखि लादों होनना बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै 14 सेप्तेम्बर अदेबानि मंगलबार दिनैनि सानखालि सनितपुर जिल्ला NDAB क'अर्डिनेशन कमिटिया फुंबिलिनि 8 रिंगानिफ्रायनो दिखियाजुलि बाटासिपुरनि आवथायाव थानाय मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव NDABनि 33थि मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियाव गिबिसिनै बारग' NDABनि काउन्सिलनि सोद्रोमा बि नायजाबा मुंख्लंफोरनो बिबार बावजेननानै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बारग' NDABनि काउन्सिलनि सोद्रोमा बि नायजाबा फोरमायो दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोरोबथा जानानै थांदोंमोन। नाथाय बे गोरोबथाया ओंथि गैयै गोरोबथासो जादों। मानोना NDABजों गोरोबथा जानायनि उनावबो NDABनि गाहाय गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया अरायजोर जोबथेसालियाव थानांनो गोनां जादों। लोगोसे गोबां NDABनि सोद्रोमाफोरा जोबथेसालियाव थानांनो गोनां जादों होनना बिथाङा फोरमायथियो। बेखायनो माखासे राजखान्थिगिरिफोरा राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो गोरोबथा खालामहोदों होनना बिथाङा बुंथिबावो। गुबुन फारसेथिं NDABनि 33थि बोसोरारि मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्लानि बारग' NDABफोराबो मोनसे फिसा हाबाफारिनि गेजेरजोंब्लाबो बाक्सानि तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव फालिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै NDABफोरा ज' जानानै मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनायनि उनाव बारग' NDAB क'अर्डिनेशन कमिटिनि रांखान्थियारि नेहाथारि जगेन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि BTR गोजोन गोरोबथानि उनावबो NDABनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गोबां NDABफोरा मिरु जोबथेसालियाव थानांदों। जुदि BTR गोरोबथाया गोजोन गोरोबथामोनब्ला मिरु जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय नङामोन। बेनिखायनो BTR गोजोन गोरोबथाया जेबो ओंथि गैया होननानै बिथाङा बुंथियो। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।